Good evening लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय बेलासि जालायबाय आरोना बिदि समाव न'आवबो साहा लोङो खिन्थु दिनै गाइखेर गैया आरोना गाइखेरबो लायनो थांथावथाव ओमफ्राय जों बेलासियाव सम सम न'नि गोजा थांखायो बिदि माबा मोनसे जानो गुदुं गुदुं सावनाय नायनोसै मा मोनजायो न' बस्तिसिम थांनाय आरोना आंनि लोगो अनजलि मा जसलिन बिमा जसलिन जोंनि फंबाय आरो आदानि फिसाला दं आरोना बेटारि रिक्साजों ज' थांसै फिसा चावमिन मम' होनबाथाय मारथार आरोना इलाय राजदों आरो दा इदि होननायखाय इलाय आरो टयनो देसन सासन एक बार इपने नाजाने की साजिसे तो कापर तो चिकेन पक'राखौ इदि जायो नालाय फुनानै थु हाम हामनो अ थांगोन नोङो थु हाम हाम जानो मम' जागोन ना जाया सोरनि दखान थांगोन सोरनि दखान थांगोन हा सोरनि दखान थांगोन ओइ थांलाय न' बस्तिसिम थांनानै फैफिनबाय आरोना जेराव जों सानफ्रोमबो जाहैबाय थायो सम सम बेयो माने बन्द आरोना दिनै फुजा होनायनि बन्द बै नेपालि आन्टि खासे मोनसे टार्निंआवहाय फिसाय दुखान होयो आरोना बेखौनो जाना थांसै आरोना चावमिन बानायनो होदों जों दा जिरायजोबदों फैबाय बेयाव चिकेन चावमिना भेजजों जाबाय जोंहा बसफ्रानो जाखांबाय जाखांनानै गेलामाल दखानाव बायदिसिना सिनि सापात मा लादों बिसोरो एसे गाजा जागासिनो दं जिरायनानै चावमिनखौ जानानै मादि फोनांना लाबाय नुवाखै रेपुआनि जसलिन बिमाया अखानि दैजों स्कुटि गोजामखौ सुबाय आरोना बे आंनि स्कुटि गोजाम उपाय गैया जोंफ्रा बेफोरखौनो सालायो आरोना लोगोफोर मर्निं लोगोफोर सोरांलायबाय फुंनि ओंखामखौ जाना लाबाय खानाय सानायथ' हनांगौ होनना सानाखै ओरैबायदि लेथ्रि थाखाय आं न'आव दाबाथाय खानाय खानथाम ओमफ्राय फुजानि सोर बबाव फुजा नायखो लोगोफोर कमेन्ट्स खालामदे आं खोनासंनो लुबैदों माने खारन आंथ' फुजा नायखाया नालाय आं फुजानिबो ड्रेस लागायाखै आंहा फुजाजों मतलब गैया आरो जेब्ला फैसा दं लानो गोसो जाबा लाबाय पसन्द जाबा लाबाय बिब्दि आरोना जियानो जादा लानांगौ जायफ्रा हादों लादों आरोना आंहा इन्ट्रेस्ट गैया माने फुजा नायनांगौ इन्ट्रेस्ट गैखाया आं नायखायाबो आगोल थियाटार खालामनांगौ खालामदों सुट खालामनांगौ खालामदोंबो दाहा माने फुजा मेलाजों बांद्राय बिदि मेला गैखाया उन्दुनो थोआ आंनो आरो अखा हाबाय थाखादों बयबो उसुबिदा मोन्दों बेस्राफ्रा जि खाथियाव फुजा जादों थांनाय नुयो आरो लामाफ्राव ओमफ्राय सा ससेयावनो खारबोनाय नुबाय थादों आरोना देखायनो नायाखै फिल्मफोरखौनो अखा दिनै सान्दुं नुदों बोथोरा मोजां जादों जानांगौ दिनैनिफ्राय मोजां सोलिगोन ना बेले दाहायसो हाफिनो मिन्थिला आरोना जियानो जादोला नोंथांमोना फुजा इन्जय खालामबाय था ना ओमफ्राय आंहा फुजा सुजा नाया बाट न'आव स्कुटि गंसे एसे गोजाम जाखाबाय नालाय गंसे स्कुटि लादों आरोना फुजानि नामावहाय आंनि निउ स्कुटि ससेल थांनो नागिरदों बिबैमोनजों अबा बिराद एक्सपार्ट आरो बे दा सिगां आरो मा बुंफुंनै उथाय जानाया मा जाना दं गथ'आ है गोलैगोन मामा गोलैगोन ये थांनो नोंसो थाङो जोंलाय मानो जनांगौ अ थांगोन नोङो मामा अ थांगोन नोङो अबाव थांगोन इयाव थाङा स्कुटियावसो थांगोन होनबा माबायदि थैफ्रामलायो नुवाखै गोलैगोन दे दिनै सानडे लोगोफोर हेपि सानडे बयनिसिमबो जों जेरावबो थांबाय थायासै आरो गिर्जायाव दिनैहाय न'आवनो खालामबाय न'नि गोजायैनो न'आव थाबा जा बरिं जायो आरोना लोगोफोर हि बुस्थु मोनाखै मा बुस्थु मोनाखै बोथोराबो एफा गाज्रि दिनैसो नायनोसै दासो सान्दुं दुंदों टाइमानो थांखाबाय 12ता जाखानोसै माला सुगोन माला रानगोन मिन्थिला ओमफ्राय न'आव थाबा मा खालामगोन जानाय उन्दुनाय थानायानोसै बरिं ओमफ्रायबो ओंखारनाय जाया बहुद खामानि दङ माबा माबि खिन्थु बोथोरनि थाखायनो ओंखारलांनो हाया जायो आरोना थ' दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामना लोगोफोर एसेनोसै नोंथांमोनाबो जानांगौ इसोरनि अननायाव मोजाङै दं आंबो मोजाङै दंथ'यो बर्थमान न'आवनो दं आरोना लोगोफोर बाय